फासिनि साजा मोननांगौ बेवहाय खुनु कमप्रमाइस गैया गोख्रों भाबै आयेननि साजा मोननांगौ आरो बिथांमोनहा दिनै फासिनि साजा मोननांगौ बर' माहारि फरायसा आफादा नैबे क'क्राझार नोगोरनि गोदान फ्लाइअभारनि सायावहाय जोंनि नैबे थांनाय समावहाय गवालपारा जिल्ला दुधनैनि सिङावहाय थाङाबारि बालापारा गामिनि जे हिरण्मय खाख्लारि जाय बिथाङा गावनि आगोमा जिउखौहाय सानै बर' आइजो बर' बिनानावफोरनि जास्टिसनि थाखाय जे गावनि आगोमा जिउखौ बावसोमबाय दा बिथांनि थाखाय जों बर' माहारि फरायसा आफादा नैबे मोनाबिलियावहाय जों केन्डेल लाइट जों सावदों जों आलारि बाथि सावदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो आरो बेजों लोगोसे जे जाय बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौहाय दिनै गावनि आंगो बर' बिनानावफोरनि थाखाय जे गावनि जिउखौ बावसोमबाय दा बिथांनि थाखाय जास्टिस मोननो थाखाय जों नैबे आलारि बाथिखौ जों सावनाय जादों दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों दे जाय बिथांमोनहा बिथांनि जिउखौ फोजोबस्रांबाय बिथांमोनहा डाइरेक्ट शेड्युल कास्ट आरो शेड्युल ट्राइब्स प्रिभेन्सन अफ एट्रसिटिज एक्ट 1989 नि धारा बादे बिथांमोना फासिनि साजा मोननांगौ बेवहाय खुनु कमप्रमाइस गैया आरो बेजों लोगोसे जे बिथांनि बे आगोमा जिउखौ दिनै दुथांनि आखायाव फोजोबनांनायाव जाहाथे आसाम सरकारा बिथांमोननो बिथांनि न'खरनो जिहेतु कम्पेनसेसन होयो डाइरेक्टलि हि शुड बी एरेस्टेड आन्डार द प्रिभेन्सन अफ एट्रसिटिज एक्ट शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइब्स 1989 हि शुड बी पानिश टु हें दा बिनि सायाव जोङो दिनै गोख्रों भाबै बर' माहारि फरायसा आफादा दिनै जोङो आसाम सरकारखौ एबा भारत सरकारखौ जों स्ट्रं भाबै दिनै दे जाय बिथांमोनहा दिनै बिथांनि जिउखौ फोजोबबाय बिथांमोना गोख्रों भाबै आयेननि साजा मोननांगौ आरो बिथांमोनहा दिनै फासिनि साजा मोननांगौ दा दिनै बर' माहारि फरायसा आफादा आरोबाव बे प्रेस मिडियानि गेजेरजोंनो बुंनो सानदों जिहेथु गोबांबार जोंनि बर' जोहोलावफ्रा जोंनि बर' बिनानाव बिब'फोरनि थाखाय एबा बर' आइजोफोरनि थाखाय गोबांबार जिउ बावबाय दिनै बियो दिनै गोदान बाथ्रा नङा दा बेखौनो जों बुंनो सानदों दे जोंनि बर' बिनानावफ्रा एबा बर' आइजोफ्रा एबा जोंनि बर' बिब'फ्रा जोंनि भारतनि जेरावखि थाया मानो आसामनि जेरावखि खना खनला थाया मानो जेरावखि फराया मानो इउनिभारसिटि हक कलेज हक बिथांमोना सांग्रां जानांगौ आरो गावसिनि बेसेन गोसा जिहेतु प्रेस्टिज आरो लाइफनि सिकिउरिटिखौ बिथांमोना गावसोरनो सांग्रां जानानै सेफटि जानांगौ आरो आं बेजों लोगोसे बुंनो सानबावदों दे जोंनि बिमा बिफा गारजेन बिथांमोनहाबो जे गावनि गथ'खौ जेरावखि फराया मानो जेरावखि थाया मानो नोजोर होबाय थानांगौ दिथि होबाय थानांगौ दा जोंनि बर' आइजोफ्रा दानि समाव जों नुनो मोनदों दे गावसिनि जिउखौ एबा गावसिनि लाइफनि सिकिउरिटिखौ बिथांमोना इम्परटेन्स होआलासिनो गोबांबार गुबुन जायगायाव हारसिं थांनाय गोबांबार गुबुन हौवाफोरजों सोमोन्दो लानाय गुबुन जाथिनि सेंग्राफोरजों गिया लना बिथांमोना ससियेल मिडियानिफ्राय लानानै पार्सनेलि लोगो हमनानै सोरजोंबा बेरायनाय बियो दिनै जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों जाहाथे जोंनि बर' आइजोफ्राबो जे जोंनि बर' बिदाफ्रा बिमा बिफाफ्रा नोजोर होबाय थानो हाया नोंसोरो अबावबा फरायदों अबावबा थादों जेरावखि थाया मानो नाथाय नोंसोरो दिनै जोंनि बर'नि आफादफोर संगठनफ्रा दिनै नोजोर होबाय थानो हाया खिन्थु नोंसोरसो नोंसिनि जिउनि रैखाथिनि थाखाय सांग्रां जानांगोन सिन्था खालामनांगोन दा बिनि थाखायनो जों बुंदों जे जोंनि बर' जोहोलावफ्रा गोबांबार जिउ गारबाय जोंनि बर' बिब' बिनानावखौ
एबा बर' आइजोफोरखौ दिनै होबथानो थाखाय एबा दिनै प्रटेक्शन होनो थाखाय जाहाथे फिउचाराव आरो बेफोरबादिया खनले खनले जाबाय थाया जे साफ्रोमबो गार्जेन एबा साफ्रोमबो व्यक्ति जोंनि बर' बिब' बिनानावफ्रा बे गावनि बेसेन गोसा जिउखौ एबा गावनि प्रेस्टिजखौ गावनि सिकिउरिटिखौ जाहाथे लालांनो हायो बिनि सायाव बर' माहारियारि फरायसा आफादा जों गुरैयैनो जों खावलायहरनाय थाबाय जाहाथे सेफटि आरो सिकिउरिटियानो जोंनि फार्स्ट आरो बिनिफ्राय जों जेब्लायबो थांनाय भुलनिफ्राय एबा थांनाय मिस्टेकफोरनिफ्राय जाहाथे जों सांग्रां जानानै जोङो गावनि लाइफखौ जों सिकिउरिटि होनो हायो